हाय लोगोफोर गासिखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय लोगोफोर। ओमफ्राय बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ लाबोलायबाय आङो। ओमफ्राय दायो जोङो मा बुङो दिकियाजुलि सनितपुराव थांगासिनो दङ आरोना लोगोफोर। बिनि थाखायनो आं दिनै इसेबाबो माने ब्लग लालांनो सानबाय आरोना। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ लोगोफोर। ओमफ्राय दायो जों थांगासिनो दङ आरोना। ओमफ्राय नैबे लामानिफ्रायसो आं भिडिअखौ स्टार्ट खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो नै मा बुङो स्कुलावहा सफैग्रोबाय जोङो। ओमफ्राय स्कुलावहा दसे भिडिअ लालायबाय लोगोफोर। ओमफ्राय स्कुलाव सफैबाय आरोना जोङो दायो। ओमफ्राय सान्दुं मा होनो दिनैहाय बोथोराबो एसे माने थान्दा जादों, ओंखायनो सान्दुङाव दसे जिरायबाय। ओमफ्राय भिडिअबो एसे लाबाय आरोना लोगोफोर दायो। ओमफ्राय फिसालाखौ एसे गेलेहोनोसै। बिनि उनावहाय जोङो बिबोनां मोननाव आलासि जानो थांगोन आरोना लोगोफोर। बिनिफ्राय स्कुलाव दसे हाबखांनायनि उनाव स्कुलाव एसे खामानि दङ अफिसावहा, आंना हासबेन्डआ खामानि दङ आरोना एसे। ओमफ्राय बेखौ मावगासिनो दङ बे अफिसाव। ओमफ्राय जों एसे जिरायनानै थाबाय आरोना स्कुल माबायाव फिल्डआवनो। ओमफ्राय दायो जोङो बिबोनां मोननाव थांनोसै आरोना लोगोफोर। बिनि उनावहाय जोङो बिबोनां मोननाव जाखां लोंखां जोङो तेजपुर फारसे बेरायनो फैबाय आरोना। ओमफ्राय नैबे जाबाय चित्रलेखा पार्क, जों बेयावहाय दसे बेरायनो होननानै फैबाय आरोना लोगोफोर। आंनो हासबेन्डआ लानानै फैबाय। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि मा बुङो बेरायनायफोरखौ मा मा देखायलांनो हायो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। आङो थफ्ला थफ्लि लानायखाय बाबाय होननानै ग्रोब जाखाबाय मोनदों न' आरो मिथिया जोंबो दादायासो हर थासिगोन होननानै ओरैनो गोदाव सोराव मोनबायदां आरो दादाया। ओमफ्राय तेजपुर थांनो होनना लिंबाय आरो। थिनथा जाखाबाय दिन खालामजानो। हा अन्टा बाय kakak mama
गरमद्राव खस्थ'